दिनै आंनि फिसाया थांनानै थाबाय। बेबायदि उनाव नोंबो रायजोफोरखौ अनफिनबानो जाबाय। सोमदोनाबो जोबथा रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बिनि अननायावसो बे गथ'आ। बेयावनो आदा सोमदोनखौ साबायखर होग्रोनांगोन। मा गामि नोंसिना मा गामि? बैराजुरा। बैराजुरा नोंसिनिलाय? दांथल नोंसिनिलाय? जोंना मोखोनागुरि। ए नैबे मोखोनागुरिनि नानिया नैबे लकेल। स' खुलुमबाय लोगोफोर, आङो दा दंफैयो मोखोनागुरि होननाय गामियाव आरोबाव फैफिनबाय फंबाय सबिन ब्रह्मनि न'खराव। जोङो दासो सफैदों। बेयाव फैनानैहाय नोंथांमोननो मोनसे आपडेटखौ होसिगोन। सबिन ब्रह्मआ अपारेशन जाखांनानै न'आव सफैफिनबाय। अपारेशन साक्सेसफुल नोंथांमोननि गेदेर अननाय हेफाजाबजोंहाय। आरो बिनि सिगां बिनि आपडेटखौ आं होग्रोनि जे जनक बसुमतारी फंबाय, जायखौ आङो कचबिहाराव 16 थारिख खालि लानानै थांदोंमोन। बेनिफ्राय अपारेशननि आपडेट माबायदि जाखो बेखौ गोबाङा मिथिनो लुबैदोंमोन। दा बेनिखायनो आङो बेखौ फोरमायनि। दा जनक बसुमतारी फंबाया अपारेशन जाखांबाय। बेनिफ्राय दा अपारेशन खालामनानै साक्सेस जाबाय। बेबो बे कचबिहारनि सिला नार्सिं हम एरियायाव दङ। बे फंबायखौबो सानथामसोनि उनावनो बेखौ रिलिज खालामनानै न'आव लाबोफिनगोन। बे समाव आं नोंथांमोननो गासै गुवारै डिटेल्सखौहाय नोंथांमोननो होगोन। दा दिनैहाय इम्परटेन्टलि नैबे सबिन ब्रह्म फंबाय, जाय चिरां डिस्ट्रिक्टनि खोदोमथला VCDCनि सिङाव थानाय मैनागुरि होननाय गामिनि, बे गामिनि जाय फंबाय एक्सिडेन्ट जानानै जखम जादोंमोन, नोंथांमोनाव डनेसन बिदोंमोन। डनेसन बिनानै डनेसननि हेफाजाबफोरजों आरो ओरैनि हेफाजाब लानानै दा फंबाय सबिनखौ मोजाङै मोजां अपारेशन खालामनानैहाय न'आव लाबोफिनबाय। मैया मोनायाव सफैदों। दा नोंथांमोन आं डिटेल्स होसिगोन। सबिन फंबायखौथ' आं मोगथाङाव लोगो मोनाखैमोन। दाख्लै बै समाव आं जेब्ला बिसोरनि न'आव फैदोंमोन, बे समाव बियो अलरेडि हस्पिटालाव दंहैखासैमोन, गुवाहाटि GNRC आवहाय। दा बेखौ दिनै मोगथाङाव लोगो मोनगोन, नोंथांमोनजोंबो लोगो मोनलायहोगोन आरो बिथांमोननिफ्राय माखासे फोरमायनांगौ खोथाफोर दं, नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। अब्ला दिनै आरोबाव आगान होबाय नैबे सबिन ब्रह्म फंबायनि न'खराव। बे जाहैबाय बिसोरनि न'। बेनिफ्राय आंखौ कन्टेक्ट खालामजेनग्रा बिनानावा नैबे नै, मा नाम होनदोंमोनलाय बिनानाव? बिहुला बसुमतारी। बिहुला बसुमतारी आरो नैबे जायगानिनो। बेनो गामि खाथिनि आरो हेफाजाब होदों, कन्टेक्ट खालामहरदों आंखौहाय। गिबियावनो आदा सोमदोनखौ साबायखर होग्रोनांगोन। जेनेबा एथ' खस्थ'यै भिडिअ खालामफैनायनि थाखाय, आरो लेंहरबायबो, लेंहरनाय लोगो लोगो अखानायै फैबायबो। बिनि थाखाय आदा सोमदोनखौ साबायखर होग्रोनांगोन। आरो आदा सोमदोन बरगयारिनि इउटुब चेनेल नायगिरि बिथांफोरखौबो आं गासैनिसिमबो साबायखर बावहरनो सानो। मानोना सबिन ब्रह्म बिथाङा अपारेशना साक्सेसफुल जानानै फैबाय आरो थाइसे थाइनै मदद हरनानै। दा बेनोसै आं बुंनांगौआ। जोबोद मोजां। दा बेनो न'खरा। मिथिनो मोन्दों नैबे खान्थालखौबो फाननो गोनां जाबायनो, खान्थाल बिफांखौ। नैबेखौहाय खलबसे, न'आथ' बेनोसै नै खलबसे हा नैबेखिनिल'खा नै बेबायदि। अब्ला बेयावनो नैबे बिथांमोननि जायगायावनो नोंथांमोना दिनैसो आं फार्स्ट टाइम लोगो मोनबाय। दाख्लैथ' गैयामोन। दा नैबेनो फंबाय सबिन ब्रह्म फंबाया नै, बेनिफ्राय दा साक्सेस जानानै फैबाय नै। दिनैसो आङो मोगथाङाव लोगो मोननाय जाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय दा माबायदि फंबाय? मोजाङानो जाबाय? औ, मोजां जाबाय। सानाय सुनाय माबा माबि दंबावो? सानाया एसे खर' गिलिर मोनो। खर' गिलिर मोनोना? आदसा, बेनिफ्राय रायजोफोरा एसे एनै जायफोरा अनसुंथाइ हरबाय, बिसोरखौहाय मा फोरमायहरनो? थेंक इउ जासि। दा जोङो एसे मिथिना लानि, माने जागायजेननायनिफ्राय नैबे सबिन ब्रह्म फंबायनि बिमाय, बियो मा नाम होनदों? नरेश राय। नैबे बिथाङा माने जागायजेननायाव हस्पिटालाव लांजेननायावनो दं। दा बै समावहाय माबायदि खस्थ' मोना? जेन'बा डक्टरफोरा मा फोरमाया हस्पिटालावहाय? खस्थ'खौलाय मा बुंनो, जों खस्थ'खौ बुंनानै लाब गैया। मथा मथि डक्टरा जोंनि फैसानि थाखाय माने अपारेशनखौ खालामनो हायाखै। जोंना फैसानि प्रब्लेमनि थाखाय जोङो 6-7 दिननि उनावसो अपारेशनखौ खालामनो मोन्दों। दा रायजो राजानि नोंथाङाव सहाय सहायता मोननानै जों बयबो हेफाजाब होनायखाय जों रायजो राजाखौ आं भगबान बादि सानो, इसोर बादि सानो। बेनि हेफाजाबाव जों सबिन ब्रह्मखौ अपारेशन खालामनो मोन्दों आरोखि। 11 थारिखआव अपारेशन खालामनो मोन्दों। दा जों मैया 10थासोआव रिलिज लाना फैदों आरोखि। आरो नेक्स्ट चेकआपआव जोङो 28 थारिखआव जों थांनायनि टारगेट होदों आरोखि डक्टरा। ओमफ्राय सबिन ब्रह्म फंबायनि बिमा नै, जा मादै रम्फा ब्रह्म, दा रायजो राजाफोरनो मा फोरमायहरगोन दे? आंनि फिसाया दिनै नोंसिनि सहाय होनायाव दिनै रैखा मोनबाय। आइ आफानि माबानायाव, थाखा फैसा हेफाजाब होनायाव दिनै आंनि फिसाया थांनानै थाबाय। बेखौनो आं गोजोननाय मोनबाय। ओमफ्राय नैबे आब'आबो जागायजेननायनिफ्राय बिराद खस्थ' खालामदों नैबे फंबायनि अपारेशन
जों लांबाय लांनानै बेसेबांबा दुखु खस्थ' सहायनांबाय सानथाम सानब्रै फैसा गैया थाखा गैया बिनि थाखाय थानांबाय जेराखिनि फैसा एसे जगार जाबाय जगार जानानै बयबो रायजो राजाफ्रा अननायजों बयबो हरदों थाइसे थाइनै मदद हरदों बिनि जुनावनो बे गथ'आ गावनि जिउखौ मोनफिननाय जादों आरो बयनिबो अननायावहाय आरो जेरै नोंहा सोमदोनाबो जोबथा रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बिनि अननायावसो बे गथ'आ राहा मोन्दों जिउ मोन्दों बेनोसै आरो आंनि बुंनाया जाहाथे बे रायजो राजा बिदिनो बेनिफ्राय गोबाङा सोरबा सोरबा कनफिउस जादोंमोन जे गुगोल पे एकाउन्टनि नामा गुबुन आरो बेंक एकाउन्ट हल्डारनि नामा गुबुन होननानै दा बेखौबो आं दिनै क्लियार खालामगोन आरो बेसेबां बायदि एमाउन्ट जमा जादों नोंथांमोन हरनाय राङा एबा अनसुंथाया बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि बेंक एकाउन्टआनो जादोंमोन साथि दैमारि नैबे आब'नि दा आब'नियाव बेसेबां हाबदों होनदों आंनाव रायजो राजाफोर हरनाया 15,000सो हाबदों आरो 15,000सो हाबदों एकाउन्टआवहाय गुगोल जे नोंथांमोना थुनायावहाय नाम ओंखारदोंमोन कनिन्द्र गयारि दा कनिन्द्र गयारि फंबाया नैबेनो ओमफ्राय नोंथांनो बेसेबां बायदि जमा जादों फंबाय 70 प्लास एसे 70,000 सामथिं 70,000 सामथिं जमा जादोंनो दिनैसिमाव अब्ला गासै बेबायदिनो सासेनाव 70 प्लास आरो 15,000 बायदि मथा मथि टटेल 85,000नि एसे गोजौआव नोंथांमोन हरनाय राङा फैदों आरो बेजोंनो बिराद मदद जादों बिथांमोना आरो माखासेखौहाय ओरै सोरबा गेदेर गोलावफोरनावबो बिथांमोना हांख्रायनानै एसे एनै लानानै आरो गामि ओनसोलनि फोरजोंहाय ज' खालामनानै बेबायदिनो दिनैहाय रैखा खालामनो हाबाय जोंनि फंबाय सबिन ब्रह्मखौहाय बेनिफ्राय नैबे सबिन ब्रह्म फंबायनि बिमाय दा माबायदि मोनखो गोसोआव आंथ' दा बिराद गोजोननाय मोन्दों गोसोआव मानसिया मोजां जानानै फैबाय नालाय आं दा गोजोननाय मोन्दों रायजो राजाफोरनि मदद हरनायाव आइ आफामोननि मदद होनायाव आं दा मोजां मोन्दों गोसोआव मानसियाथ' मोजां जानानै फैबाय नालाय औ बिदिनो गामिनि रायजो राजा न' खाथिनि सुबुंफ्राबो बयबो गोजोनदों नै दिनैबो ज' जादों बेवहाय फंबाय सबिन नादि सफैफिनबाय गोजोननाय मोन्दों बयबो दा नै बेबायदि थाबायो आस्थेयै माने नेक्स्ट चेकआपजोंहाय आरोबाव मोजां जालांगोन आस्थेयै बेखौहाय डक्टरा फोरमायदों आरो जोंहा आसाबो दङ दा नै बेबायदि अबस्था बेनो जाहैबाय सबिन ब्रह्म गोदान जिउ मोनफैबाय मोजाङै माबालांदो न'खरखौ नायलांफिनदो दे रायजोफ्रा जेरै अनो बेबायदि उनाव नोंबो रायजोफोरखौ अनफिनबानो जाबाय नोंनि हानायखिनिजों दे जेबो सिन्था खालामनाङा दाथ' मोजां जालांखासिगोन दे थादो अब्ला लोगोफोर आङो नैबे न'खरनिफ्राय ओंखारफिनबाय दा बे समावहाय नैबे गासै गामिनि मादैमोन आबौमोन बाजैमोना गोजोननाय मोनबाय खुसि जाबाय खारन सबिन ब्रह्मखौ मोजां देहा खालामनानै दिनै लाबोफिननो हाबाय गोजोनदों दा बयबो ने मोजां मोनबाय औ नैबे बिनानावाबो नै मिनिस्रा जाफिनबाय गासै रायजो राजाफोरनि अननाय मोनबाय ने ओमफ्राय थांफिननो ओंखारबाय जोङो नै मादै थादो दे औ गोजोननाय मोनबाय दा औ बेबायदि आरो आंनिफ्रायबो आरोबाव लास्टाव नोंथांमोन जायफोरा जा एसे एनै हायो नोंथांमोना अनसुंथाइ हरबाय आंनिफ्रायबो आं नोंथांमोनखौ आरोबाव रोजा रोजा साबायखर बावबाय इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों आरो दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनिजोंनो फोजोबनाय जाबाय उननि भिडिअ लोगो मोनबावगोन